दैबाना बारहुंखा अखानि ओंथिया मा जायफ्रानोखि गोगोम अन्थाइनि सायाव लुजानाय न' बे गोगोम अन्थायानो जाबाय इसोरनि गोथां बाथ्रा जायफ्रा इसोरनि बाथ्राखौ मानियो इसोरनि बाथ्रा बायदि बे थाबायो नैबे गोगोम अन्थाइनि सायाव लुजानाय न' बायदि जायो होनना हेल' बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरखौ हामबायदों नैथियाव आंजों बेयाव लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे आङो खुलुमनायखौ जासिग्रोनाय थाबाय आं दिनै इसोरनि गाहाम बाथ्राखौ गुसुङै बुंनो थाखाय थामथिम जादों जाहैबाय दिनैनि सारमन बे टाइटेल बेखौ आं लादों जाहैबाय बिल्डिं ए स्ट्रं फाउन्डेसन फर योर लाइफ बा नोंनि जिउनि थाखाय मोनसे गोरा गायसननाय फाउन्डेसन जों जेरैहाय न'खौ लुयोब्ला बे न'नि गोजौ गिदिरखौ लानानै बेनि फाउन्डेसनखौ खालामनाय जायोना जोंनि जिउआव बे फाउन्डेसना बे गायसननाया मानो गोनांथार बे बाथ्राखौ आं दिनैहाय बुंगोन बिनि सिगां आं मोनसे बाइबेल सिरि आं फरायग्रोनानै लानो लुबैदों बे समावहाय माथाइनि 7 बालाबनि 24निफ्राय 27 सिरि जायफ्रा आंनि बाथ्राखौ खोनासंनानै आंनि फोरोंनाय बायदि मावो बिसोरो गोगोम अन्थाइनि सायाव गावनि न'खौ लुनाय सासे गियानि बादि जागोन होननानै बुङो 25 सिरियाव नखा जुब जुब हानानै दैफ्रा लोमस्रावबाय आरो बारा गोब्राबैनो बे न'खौ बुबाय नाथाय न'आ गोग्लैयाखै मानोना बियो न'खौ गोगोम अन्थाइनि सायाव लुखांदों होननानै बुङो सानै न' लुग्रा बेनि बाथ्राखौ जों बेवहाय सोलोङोना दिनै जायफ्रा जिउआवहाय फोरबोनि बाथ्राखौ खोनासंनानै बिनि बोसोन बायदि जिउआवहाय बियो मावोब्ला बिसोरो गोगोम अन्थाइनि सायाव गावनि न'खौ लुनाय सासे गियानि बादि जागोन होनना बुंदों जायफ्रानोखि फोरबोनि बोसोनजों गावनि जिउखौहाय देरलाङो गावनि जिउखौहाय बियो फोरबोनि बोसोन बायदि थाबायो नै बेबायदि मानसिखौ जोंनि गोथार बोसोना मा होननानै बुंदों गोगोम अन्थाइनि सायाव न' लुग्रा सासे गियानि मानसि बादि जायो होनना बुंदों अखा जुब जुब हाब्लाबो बेखौ जेबो खालामनो हानाय नङा अखा सेरनाय नङा बारहुंखाया बेखौ बुग्लेमबाबो बे अन्थाइनि सायाव गोरा अन्थाइनि सायाव लुजानायखाय बियो माब्लाबाबो बायनानै थांनाय नङा मानोना बियो न'खौ गोगोम अन्थाइनि सायाव लुदों नेक्स्ट फरायबावनि जोङो नाथाय जायफ्रा आंनि बाथ्राखौ खोनानानैबो आंनि फोरोंनाय बायदि मावाखै जायफ्रा इसोरनि बाथ्राखौ खोनाबाय नाथाय बिनि फोरोंनाय बाथ्रा बायदि जों जुदि मावाखैब्ला बिसोरो बालाबारियाव गावनि न'खौ लुनाय सासे साननो रोङै मानसि बायदि जागोन बालाबारियाव लुजानाय न'आ माबायदि जायो जों बे समाव नायनि जेब्ला बालाबारियाव न' लुजानाय गंसे न'आ बारहुंखा फैनानै बेयो बुग्लेम जाबाय अब्ला बिनि गोग्लैनानै बायनाया बेसे गिथावना सानै न' लुनायनि बाथ्राखौ इसोरा दिनै बे फिदिंनाय बाथ्राजों जोंखौ बुजायनो लुबैदों गोगोम अन्थाइया मा इसोरनि बाथ्रायानो जाहैबाय जोंनि गोगोम अन्थाइ जायफ्रानोखि इसोरनि बाथ्रायाव गावखौहाय गायसंनानै गावनि जिउखौ फाउन्डेसन खालामनानै लायो अब्लाना बियो गोगोम अन्थाइनि सायाव लुजानाय न' बायदि जायो होनना बुंदों जाय मानसिया इसोरनि बाथ्रा बायदि जिउखौहाय दैदेनो नै बेबायदि मानसिखौ गोगोम अन्थाइनि सायाव लुजानाय न'जों फोरबोआ रिजायदों नाथाय जाय बायदि मानसिया इसोरनि बाथ्राखौ खोनानानै मोनसेबो बाथ्राखौनो मावनो हाया बेबायदि मानसिखौ इसोरा दिनै बालाबारियाव लुजानाय न'जों रिजायदों बिसोरनि जिबनावहाय एसे दुखु फैब्लानो बिसोरो एंस्लदो गावनि फोथायनायनिफ्राय बिसोर गोजान जायो लोरबां जायो एसे खस्थ' फैब्लानो गोबां सहायनो हायामोन इसोरनिफ्राय गोजान जायो नै बेबायदि मानसिखौ रुजायदों जों दिनै बबेयाव न' लुजानाय बायदि जोङो गोगोम अन्थाइनि सायाव लुजानाय न' बायदि नामा गोगोम अन्थाइयानो जाहैबाय दा वर्ड अफ गड इसोरनि बाथ्रा नोंसोरो दिनै जिउआव इसोरनि बाथ्राजों लुखांजादोंना जायाखै जों बेखौ सोंनानै नाय दिनै नोंथांमोना साननानै नाय आरो सोंनानै नाय जोंनि जिउआव इसोरनियाव जोङो गोगोम गायसंनानै थानाया मानो थाखाय गोनांथि गोगोमै जों इसोरनियाव नांथाबनानै थानाया मानो गोनांथि जोङो जायफ्रा इसोरनि बाथ्राजों रोदा सुनानै जिउखौहाय खामियो बेखौ गोगोम अन्थाइनि सायाव लुजानाय न' होननानै बुंदों गोगोम अन्थाइया जाहैबाय इसोरनि बाथ्रा बेनिखायनो बेवहाय जोंखौ बुजायदों जायफ्रानोखि इसोरनि बाथ्रायाव नांथाबनानै थायो बा जोंनि जिउआव इसोरनि बाथ्रायाव नांथाबनानै थानाया गोनांथार होनना बुङो जों इसोरनि बाथ्रायाव नांथाबनानै जोङो थानो नांगोन नैथियाव जों बेखौ लानि इसोरनि बाथ्राखौ जोंनि गाइड हिसाबै जों लानांगोन बेनिखायनो आं बेवहाय बुंनो लुबैदों जेब्ला जोङो गितफोरनि 119नि 105आव जों नायो जों बेयाव बेबायदि मोननो हायो फार्स्टआव जों मोनबाय इम्परटेन्ट इसोरनियाव नांथाबनाय थानाया मानो थाखाय गोनांथि मानोना इसोरनियाव जों जेब्ला नांथाबनानै थागोन
जोङो गोगोम अन्थाइनि सायाव लुजानाय न' बायदि जागोन बारहुंखा फैब्लाबो जोंखौ बुग्लेमनो हानाय नङा जोंनि जिउआव गोबां दुखु दाहा समस्या बे बारहुंखाफ्रा दैबानाफ्रा बिदि जोंनि जिउआव फैनाय दुखु निदान खैफोद गाबनांनायफोरखौ बुजायदों जोंनि जिउआव बेफोर फैब्लाबो जों गसंथानो हागोन होनना बुंदों जायफ्रानोखि इसोरनि बाथ्रायाव नांथाबनानै थायो बेबायदि मानसिया नैथियाव बुंदों जोंखौहाय मा जायनि खोमाया इसोरनि बाथ्राखौ खोनानानैल' बेयो हगार हरो इसोरनि बाथ्राखौ गावनि जिउआव मोनसेबो मानिनो हायाब्ला बियो बालाबारियाव लुजानाय न' बायदि एसे बारहुंखा फैब्लानो बियो गुलुंनानै थांगोन एसे अखा हाब्लानो बियो एसे दै लोमब्लानो बियो गुगानानै थांगोन गोग्लैगोन बेनिखायनो जोंनि जिउआव जुदि जों बालाबारियाव लुजानाय न' बायदि जोंनि गोसोआ जायोब्ला जोङो मा जागोन जोंनि जिउआव एसे समस्या फैब्लानो एसे दुखु फैब्लानो जोङो मा जागोन जोङो गोग्लैगोन बेनिखायनो इसोरनियाव रोदा सुथाबनानै थानाया गोनांथार नैथियावहाय जोङो इसोरनि बाथ्राखौ जोंनि गाइड हिसाबै जोङो बाहायनांगौ होनना बुंदों बेनिखायनो नैबेयावहाय बाइबेल सिरि फरायनाय साम्स 119नि 105 बेयाव लिरदों नोंनि बाथ्राया आंनि आथिंनि देम्फु आरो लामायाव आंनि स्रां होग्रा जाबाय होनना बुंदों बिराद मोजां बाथ्रा लिरदोंना इसोरा नैबेयावहाय बुंदों नोंनि बाथ्राया इसोरनि बाथ्राया आंनि आथिंनि देम्फु दाबिदनि रोजाबनायाव बेबायदि बुंदों आरो लामायाव आंनि स्रां होग्रा जाबाय होनना बुंदों मा बाथ्रा बुजायदों बेयावहाय इसोरनि बाथ्राया आंनि आथिंनि देम्फु होनना बुंदों आंनि आथिंनि जेंना आंनि आथिंखौ बबेयाव थांनांगौ बबेयाव थांना आंनि जिउनि हान्थिनाय लामायाव इसोरनि बाथ्राया आंखौ दैदेनो होनना बुंदों बेनि ओंथिया आंनि देम्फुआ जोंनायखौ बुजायदों बेवहाय आंखौ बियो दैदेनो आरो लामायाव आंनि स्रां होग्रा जाबाय होनना बुंदों इसोरनि बाथ्राया आंनि थाबायनाय लामायाव स्रां होग्रा जाबाय होनना बुंदों जोंनि जिउआव जों बुजिनो हायो इसोरजों जेब्ला जों नांथाबनानै थागोन ना आंनि आत्माखौ जुदि आं इसोरनो होयोब्ला इसोरा आंनो मोजां गाज्रिखौ दिन्थियो होनना बुंदों बेनिखायनो आंनि लामायाव आंनि स्रां जाबाय आंनि संसाराव थांनानै थानायाव आंनि आत्मिक जिउखौ जोङो दैदेननायाव इसोरनि बाथ्राया आंखौ दिन्था होयो आंखौ नुहैयो आंखौ फोरोङो नै बिथिंसो थां नै बिथिं थाबाय जाय मानसिया इसोरजों नांथाबनानै थायो बेबायदि मानसिनाव नैबे इसोरनि बाथ्राया बेनि देम्फु जायो होनना बुंदों दा वर्ड अफ गड एज आवार गाइड जोङो सोलोंनांगोन इसोरनि बाथ्रायानो आंखौ दैदेनग्रा होननानै जों साननानै लानांगोन दाबिदा जेरै रोजाबदों नोंनि बाथ्राया आंनि आथिंनि देम्फु जों रोजाबनो हागोन ना फोरबो नोंनि बाथ्राया आंनि जिउखौ दैदेनो आंनि जिउनि देम्फु नोंथाङा दिनै हागोन ना बुंनो आरो आंनि लामायाव आंनो स्रां होग्रा जाबाय होननानै जों बुंनो हागोन ना नोंनि बाथ्रा बायदि आं जिउआव थाबायो आं गासै गाज्रिनिफ्राय आं गारजोब्बाय होननानै नोंथाङा दिनै सिमान लानो हागोन ना आंनि लामायाव आंनि स्रां होग्रा जाबाय होननानै बुङो इसोरनि बाथ्राया आंनि थाबायनाय जिउनि थाबायनाय लामायाव इसोरनि बाथ्राया आंनो लामा दिन्थियो होननानै बुंदों बेसे मोजां बाथ्रा जोंनि थाखाय जों दिनै सोलोंदों जाहैबाय इसोरनियाव जों माब्रैहाय गावखौहाय गोगोम गसंथानो हायो माब्रै गसंथानाय खुन्थाखौ जोङो गायसंनो बिल्डिं ए स्ट्रं फाउन्डेसन फर योर लाइफ नोंनि जिउनि थांनानै थानायाव बेनि गायसननायनि गुदिया इसोरनि बाथ्राजोंसो जानांगौ होनना बुंदों दिनै गोगोम खुन्थाया इसोरनि बाथ्राया जों दिनै साननानै ला गंसे जों जुदि न' लुयो बे न'नि गोजौ गेदेरखौ नायनानै बिनि फाउन्डेसना गिदिर जानांगोन जों जुदि 2 तला 3 तला बिल्डिं लुनो लुबैदोंब्ला बिनि जागायजेननाय गायसननाय खुन्थाया गिदिर जानो नांगोन बेनिखायनो जोंनि जिबनाव जों दिनै इसोरनियाव गोगोम गावखौहाय गसंथानो गोनां जायोब्ला इसोरनि बाथ्राखौ जोङो बांसिननिफ्राय बांसिन जोंनि आत्मायाव जों सोनानै लानांगोन इसोरनि बाथ्रा जोङो आत्माखौ जोंनि दैदेनजानांगोन नैबेखौसो दिनैहाय लुबैदों इसोरा बेनिखायनो जों दिनैहाय 1 नाम्बाराव सोलोंदों जाहैबाय इम्परटेन्ट इसोरनि बाथ्राखौ लानानै जोंनि जिउखौ जोङो गोगोम गायसंनाया बे गोबां इम्परटेन्ट नैथियाव जों मोनदों जाहैबाय इसोरनि बाथ्राखौ जोंनि गाइड दैदेनगिरि हिसाबै जोङो जिउआव बाहायनांगौ होनना बुंदों जों मानसिफोरनि बुंनायजों नङा इसोरनि बाथ्राया जोंखौ मा फोरोंदों बाइबेलनि बोसोना जोंखौ बबे लामाजों थांनो होदों जों बेबायदि जोङो थांनांगोन थामथियाव जाहैबाय फोरबोनियाव नोङो बिसास खालामनानै नोङो बिनियावहाय गायसन होनना बुंदों नोंनि जिउखौ दाफुंनो थाखाय नोंनि जिउखौ फेदेरलांनो थाखाय इसोरनि बाथ्राखौ नोङो फोथायनांगौ दिनै माबायदि फोथायगोन जोंलाय
बेनिखायनो बोसोन बिजाबनि 3 बालाबनि 5 सिरियावहाय जोंखौ बुंदों गोसो मानि जों फोरबोखौ बिसास खालामदो होनना बुंदों। जोंनि खुगाजोंल' जों इसोरखौ इसोर होननानै बुंब्ला जानाय नङा, जोंखौ बिसास खालामनो थिनदों। जोंनि आत्माजों जों इसोरखौ बिसास खालामनो थिनदों। नोङो गावनि मिथिनायाव भरसा खालामनो नाङा। आंनि गोसोजों मिथिनायाव, आंनि गोसोजों मोनदांनायाव नोङो मालाबाबो फोथायनो नाङा, भरसा खालामनो नाङा। मोनफ्रोमबो खामानियाव फोरबोखौ गोसो खांनानै मावदों होनना बुंदों। जोंनि जिउनि मोनफ्रोमबो खामानियाव जोङो फोरबोखौ गोसोखांनानै मावनायखौ बियो दिनैहाय लुबैदों। जोंनि मावनो लानाय मोनफ्रोम खामानिनि थाखाय जों इसोरखौ मालाबा हामबाय होना। जों जेब्ला फोरबोनाव भरसा खालामगोन, जोंनि गोसो मानिखौ जों इसोरनो गथायगोन, अब्ला बे आफा इसोरा जोंनि जिउआव नोंथारगौ लामाखौ बियो दिन्थिगोन होननानै बुंदों। अब्ला नोंथाङा दिनै साननानै नाय, आंनि मोनफ्रोमबो मावनो लानाय खामानियाव आं इसोरखौ गोसोखांदोंना? आं मालाबा ससियेल मिडियायाव नुयो, बिराद दुखु मोनो। जेब्ला जोंहा मोजां मोजां ओंख्रि थागोन, मालाबा ना बेदर, सोरबाबा गिदिर गिदिर हटेलाव थाङो, माबा माबि सावनाय, माबा माबि लानानै थोरसिसे ना बेदरजों बुंफबनाय, अब्ला मा बुङो? थेंक गड नो, इसोरखौ हामबाय होनो। बे समाव आङो नुनानै दुखुबो मोनो, गोसोआव सानो दिनै मोनजानायखाय इसोरखौ बाख्नायदों। मेगननि सिगाङाव रद' रद' ना नुनायखाय, मेगननि सिगाङाव रद' रद' बेदर नुनायखाय दिनै फोरबोखौ बाख्नायदों। अब्ला बिनिख्रुइ दुखुसिन आरो मा थाबावनो हागौ होननानै आं सानो। मानोना जेब्ला जोंनि जिउआव दुखुआ फैबाय, दुखुआ फैयोब्ला जों मा खालामनो? जों इसोरखौ गाबज्रिनो हाया। जेब्ला जोंनि मेगननि सिगाङाव मोजां बुस्थुफोरखौ जों नुबाय, जोङो मोनजागोनखाय, जोंनि गोसोनि लुबैनायखौ जों मोनगोनखाय, मोदोमनि लुबैनायखौ जों सुफुंगोनखाय जोङो रंजायो। बे समाव जों इसोरखौ हामबाय होनो। नाथाय मोनसे खोथाखौ गोसोखां, जोंनि जिउआ दिनै संसारनिजों नङा, मोदोमनिजों नङा, गोसोनिजों नङा आरो मेगननिजों नङा, आत्मानि आहारखौ दिनै इसोरा जोंनो होनो हास्थायदों। जोङो दिनै गावनि साननाय बायदि, गावनि हास्थायनाय बायदिल' जों मावनो लुबैयो। नाथाय इसोरनि हास्थायनाया मा, इसोरनि हामजानाया मा, जों बेखौ मालाबाबो साननानै नायाना। बेनिखायनो आंनि बुंनो हास्थायनाया बिसो, दिनै सानै न' लुग्रानि गेजेराव नोंथाङा दिनै बबे सासेया? गोगोम अन्थाइनि सायाव लुजानाय न' बायदि नंगौना नङा? जायफ्रानोखि गोगोम अन्थाइनि सायाव लुजानाय न', बे गोगोम अन्थायानो जाबाय इसोरनि गोथां बाथ्रा, इसोरनि राव। बे इसोरनि बाथ्राजों नोङो दिनै गावनि जिउखौहाय दैदेनदोंना? जायफ्रानोखि इसोरनि गोथां बाथ्रा बायदि गावनि जिउखौहाय दैदेनबाय, नैबेबायदि मानसिखौनो गोगोम अन्थाइनि सायाव लुजानाय न'जों रिजायदों। आरो नोंथाङा जुदि बेबायदि इसोरनि बाथ्राजों गावखौ दैदेननो हायाखैब्ला, नोङो थारैनो बालाबारियाव लुजानाय न' बायदि जागोन। एसे बारहुंखा फैब्लानो गुबुनानै थांगोन, बुखार जागोन। एसे अखा फैब्लानो न'आ लोरबां जागोन। एसे दै लोमब्लानो बियो बुखारलांगोन। दैबाना, बारहुंखा, अखानि ओंथिया मा? जोंनि जिउआव गोबां दुखु दाहा खस्थ' सैनांनाय फैब्लानो नोङो इसोरनिफ्राय एंस्लदगोन होनना बुंदों। बेनि ओंथिया बिसोर। नाथाय जायानोखि इसोरनि बाथ्राखौ लानानै जिउआवहाय खामियो, बेबायदि मानसिखौ मालाबाबो लुंहेहोनो हानाय नङा। बेनिखायनो जायफ्रानोखि इसोरनि बे गोथां बाथ्राखौ लानानै जिउआवहाय फाउन्डेसन खालामबाय, गायसनबाय, नै बिसोरबायदि मानसिखौ जिउआव हाजारखि दुखु फैब्लाबो, सैताननि आनजाद नासयनाय फैब्लाबो मालाबाबो बिखौ फोथायनायनिफ्राय एंस्लद होनो हाया होनना बुंदोंना। जोंनि जिउनि गेदेर थांखियानो जाहैबाय सोरगो रायजो। आरो बे सोरगो रायजोआव जुदि नों थांनो गोनांब्ला, इसोरनि बाथ्राजों नोङो गावनि जिबनखौ दैदेननांगोन। नों गावनि जिउखौहाय इसोरनि बोसोन बायदि मानिनानै सोलिनो हानांगोन। अब्लासो जिउआव नोङो गोगोम जागोन, नोंनि गोसोआ गोरा जागोन। नोंनि जिउआव गोबां दुखु फैब्लाबो, गाबनांनाय सैनांनाय फैब्लाबो नोंहा जिंगासिनांगौ जानाय नङाना। जोंनि जुदि गायसननाय दा खुन्थिया जुदि गोगोम नङाब्ला, नोङो थैजासे मोजाङै मोनजानाय नङा। बेनिखायनो जों नैबे समावनो जों इसोरनि बाथ्राफोरजों जोङो गावखौहाय गायसंनो जोङो नाजानि। इसोरनि रावफोरखौ जोंनि आत्मायाव जोङो सोनानै लानो। इसोरा जोंनि गोसोनि दराव थानानै बे जोंनि दरखौ सौबाय थायो होनना बुंदों।
बेनो जों दिनै जायगा होनि ना इसोरा बे गुसुं रावनि गेजेरजों थानानै जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामदों।